ओरैबायदि गरम लोगोफोरखौबो उन्दुनो हायाखै सिखारबाय आङो नै अबस्था गैला ओरैबायदि गरम मा खालामबावनो ब्रुं ब्रुं बेरेबायदि भाइरेल थ' आपडेट्सखौहाय होलांगासिनो लोगोफोर नायनानै थायोब्लानो जाबाय आङो दा एसे फ्रेश जानोसै आरो मोखां सोखां सुनोसै एसे दुगैनानै फ्रेश जानानै जायै लोङै आरो डिउटियाव थांनोसै आरोना लोगोफोर थ' दिन्थिलांगोन एसे आं दा गाहायाव ओंखारलांगासिनो एसे माने फ्रेश खालामनोसै आरोना थांगासिनो एसे माने ब्रास खालामनोसै आरोना डिउटिनि थाखाय एसे रेडि जागासिनो लोगोफोर थ' मोखां सोखां सुनोसै आरो फ्रेश जानोसै डिउटियाव फैनोसै नै उनथिंजाय माबायदि वा गोजौ आरोना जों थानाय जायगाया बिल्डिंआव एकदम गोजौ आपडेट्सखौ होलांगासिनो लोगोफोर आङो दा एसे माने संनोसै आरोना आइटेमखौहाय आङो दिन्थिलांगोन दिनैहाय आइटेमा आंना बिदि बेलेग जेबो गैया सिम्पोल आङो दालि एसे संनोसै आरोना ओमफ्राय जानानै डिउटियाव थांनोसै एसे फ्रेश जाबाय थ' एसे संनायखौ आङो दिन्थिनि नायलांनो हागोन एक्सुवेलि लोगोफोर आङो बाहेरायाव फैनायनि मेन जाहोना जाबाय आङो खुनु मोनसे खामानि बायदिसिना जेबो सोलोंनो फैयाखै दै आङो जास्ट खामायनो थाखाय फैदों एसे थ' रांनि गोनांथि थ' बेनि थाखायनो उफाय गैया मावनांगोन थ' लोगोफोर दिन्थिलांगासिनो दङ फारसेथिंजाय बेवहाय ओंखाम संगासिनो फ्रा गोदौगासिनो आरोना रायजोफोर नोंथांमोननो आङो एसे दिन्थिखाबाय आंनि रुमा बेनो आरो नै एकदम हरावबो उन्दुनो हायाखै फांखाया बिदि उफाय गैया आरोना गरमबाबो थानांगोन आरो बारा दिन गैखाला थांनोसै आसाम फारसे एसे माने आर्निंबो जाबाय जायाखै नङा आरो बिदिनोसै आरो ना मा लाइफआ माथो बुंनो बेकार जिबन थ' जियानो हक आङो नैबे समावहाय आपडेट्सखौ होलांदिनि नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखाबाय थ' जेरावनाखि जोंहा गिदिर गिदिर इउटिउबारखा मोनथिखाबाय सोरनि सायाव जागोन भिडिअसफोराहाय थ' बेबायदिनो जोंहा जन कार्जि एक्टर गोबां दिननिफ्रायनो गोबां भिडिअनि सायावहाय जोंहा जन एक्टरा एसे माने बादाबो बायदिसिनाफोर खालामबोबाय थाखादों आरो बेबायदि एक्सनफोर लाबोबाय थानायखौ जोङो गोबां दिननिफ्राय जोङो नुबोनो मोनदों आरोना माखासे दिन सिगांनिफ्रायनो मोजां डिसिसन दा नैबे समावहाय जोङो बेबायदिनो माखासे फेसबुकआवहाय पस्ट होबाय थानाय नुनो मोनदों आरो बेखौ लानानै दा एसे भाइरेलबो जाबाय थानाय जोङो नुनो मोनदों दा बिखेखके आङो सोरनिबा पार्सनेल लाइफनि सिङाव थांनानै आं बाथ्रा बुंनो सानाखै आरो बेबायदि आङो भिडिअसफोरबो खालामनो सानाखै आरोना थ' जाथाया मा आंबो बेखौ जेबो मिथिया थ' मिथिया हसिया भिडिअ बानायनाया मोजां नङा बेनिखायनो आङो जास्ट भिडिअखौ नुनाय हिसाबै लानानै फैदों आरो माबोरै बेबायदि जानो मोनखो मानो बेबायदि भाइरेलफोर जाबाय थाखो खालि जोंनियाव भाइरेलल'सै ना बेरे बिरनायफोरबायदि ब्रुं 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 ब्रुंनो भाइरेल आरो भाइरेलल' खालि आरो बेबायदि टपिक्सफोर मोनोबाथाय गोबांफोरा भिडिअसफोर बानायखायो दा जियानो हक जोंहा प्रिति नार्जिनारि ब्रादार एमजे एनिथिंनि बिसि बा मिसेस ना थ' बिनि सायाव मोननैसो पस्टफोर लिरबाय थानाय नुनो मोनदों दा मा जादों मा मादों आङो जेबो मिथिया आरोना भिडिअसफोर नुनो मोनदों थ' बेनि थाखायनो आंबो बे आपडेट्सखौहाय लानानै फैनाय जाबाय सिङावहाय मा दं आङो जेबो मिथिया आरोना थ' प्रिति नार्जिनारियाहाय एसे जन कार्जिनि बिसि बा हाबा जादोंना जायाखै बेबायदि एसे फेस जोङो रिभिल खालामनाय भिडिअसफोर नुनो मोनदोंमोन थ' बिनि उनावहाय आरो मा जाखो ना थ' जोङो बेखौ आरो बांद्राय
बुंबाय थानानै जेबो लाब गैला आरो मिथियाबो जिहेतु थ' स' जन कार्जियाबो एसे दुखु मोनबाय नामा थ' बिनिखायनो बायदिसिना बेबायदि पस्टफोर खालामदों आरोना थ' जोङो बे पस्ट खालामनायफोरखौ नुनो मोनदों मा बुंबावनो बिनि सायावहाय थ' लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखानाय आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरोना भिडिअ'सआ बेखिनियानो आङो बारा बुंबाय थानो सानासै बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन आङो दा एसे माने ओंखाम संगासिनो आरोना मोननोसै गोदौफुजोब्बाय माने थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय